दसे बेरायनो फैबाय सनाफोरनै बेलासि माने मोनायानो जाबाय 8टा पास जाबाय दसे ओरैनो ओंखाम ओंख्रि मोनखांजोबनानै बार जानो फैबाय नै फिसाजोनि टिउसन गखांनानै ओरैनो टाउन फारसे सनिबार नालाय दखानफ्रानो दिनै बन्द' जोब आरो मोनाखाबायबो बन्द' खालायबाय मोजां मोनलायथारदों मोनायाव दिनै ओंखारनो मोननानै बार गुसुनो नोंस्रा गुमै थानायखायसो ओंखारनो मोनदों नङाबाथ' ओंखारनो मोनखाया ओंखारनाय जाखाया मोनाबाथाय दा नै फ्लाइअभार दालाङाव दसे फैबावबाय फिसाफोरखौ थाबायहोनो अखाबो फिसा फिसा थाइफ्रिबावदों हस्पिटाला नै जोंनि न' खाथिनि हस्पिटाला गस्ला आयै गलाय गासिबो गलायजोब नोंना गोलैयो मा गलाय मामिया नै दागा हनै हांसोआ जरासे जि मोजां दङ नै मालाय गोलैगोन दे हनै हांसोआ ओइ नै हांसो माब्रै दंबावोसो नै मालाय फिसिदों खोमा आं गिथारबाय फैफिनबाय सोनाफोर बेरायनानै न'आव फैफिनबाय एबार ओंखाम जानोसै ओंख्रिया दहाय साननि अनला ओंख्रि दंखायो ओमफ्राय पटल भाजि ओमफ्राय थाइबें जेबो गैया नेक्स्ट मर्निं जालायबाय सनाफोर नेक्स्ट मर्निंआवसो दुगैस्रां लोबस्रां देलायनानै लालायबायनाय न'नि खामानि जोबखांबाय ओमफ्रायो दिनै रबिबारबो नालाय ओमफ्रायो फिसाजोना स्कुलबो गैया ओंखायनो गामियाव थांनो ओंखारदों जोङो दा फुङाव थांनानै बेलासि फैनोसै आरोना दा दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायनोसै सोनाफोर बिसोर ओंखारगासिनो दं आंहा देलायखांनानै लाखांबाय औ दादाया न'आव बिदाखौ सोंगासिनो दङ बेवाइनि फिसालाखौ दादाया न'आव दादानिया ना न'आव दा रायलायबाय थादो सोनाफोर फिसाफोरखौ ओंखारहोनानै लागोन र' आंथ' ओंखारखांबाय नालाय बिसोरखौ एसे ओंखारहोनानै लागोन र' टाइमा जा 7टा जाबाय गामि मोनफैबायानो जोङो नै मोनसै बारा गोबाव गैला सफैबाय सनाफोर जोङो न'आव जायब्रें जायथिं जानानै फैजोबथारबाय दासो मोनफैदों अखा हाहांबावसो बोथोरानो गोथावथार मा ओंख्रि अनलाजों दाउ आरो दाउ भाजा नङा बे दाउ भाजाबावसो ओमफ्राय बे अमाजों थाइजौजों ओमफ्राय बे अनलाजों दाउ लकेल जादो सासेया नै मेंख्लं दङथ' दङ आंहा खान्थाल बेगर ओंख्रि संगासिनो दं नै खान्थाल बेगरजों दाङा रुनायसो आंना गोसा आबैनि बेदर खावनानै जादों नों आबैनि बेदर खावनानै जादों गाजि नोंहा मानो फेन गानाखै खान्थाल लांनांगौ जा खान्थाल नै खान्थाला दाहाय थांसैबा खानसै बैसागुनि सिगांनो मोनोमोन दाना थाब मोनला आयै नाहर आबैजों नुदों दे जानो डिस्टार्ब आबै ओंखाम जानायाव डिस्टार्ब मा जाखो नुवाखै आयै बेदर खावनाया बिब'नि बेदर खावनाया नुवाखै बेदर खावदों हाजोनिफ्राय अलदर लानानै फैबाय नोंसा गुमिया हाजोनि अलदरा बिराद गोथाव जायो बिलाइखौबो जागोन बेखौबो जागोन ब्रा बेबोथ' ओरैनो लिथेब लाथाब गोथाव बिलाइखौ फिसा हानानै मा
टिउसन फैयोनो दिनैबो फैगोननो कसनाफोर ओंखाम ओंख्रि जाखांनानै जिरायनानै दङलाय नै जोंहा आंना बडिगार्ड माने बडिगार्ड माने ना जि गरम अखा हानो नागिरदों खर' साजोबलायबाय आङो गथ'फोरनि खेंखें खांख्लां ओंखाम थोंखाम जाखांनानै सनाफोर नोंसा गुमै मोननानै मैखुन अलदर आरि नागिरनो थांनाय भिडिअ एसे लानानै लाबोदोंमोन नालाय लानानै ओमफ्राय बेखौनो आं होफानाय जाबाय नै नोंस्रा गुमै बियादै जानाय गामिनि बिबोनांमोन जानाय मेरला थांदोंमोन बिसोरो अलदर नागिरनो न' खाथिनि गामि खाथिनि हाजोआवनो नायलांदो एसे अलदर बागान बयबो लांफैबाय थायो ओइलाय गिदिरा नामा बेनिफ्राय लांफैजोबो ना मानसिफ्रा ओहो दे बेबो जाजायो नै सिगां मोनसे लाबावनांगोन होनबा आया फिसा फिसा हाथारदोब्रा मा हाथारदो बिदि गोलावसो होबाय नङालै मनाजों समान समान दाननानै मादोब्रा गोलाव गोलाव जागा जानाय नङाना अलदर नागिरग्रा नै अर्गानिक नुबाय मानसिफ्रा नागिरना मोना जों आरो नै फुबाबो फुख'नो हाला मानो जाजाया जानांगौब्रा एकदम मोजां बै मनाया लांफैदो बाब नै दा फुथ' जाजोब्बाय जाजाला बे Rolly, oh, iya, arung nih kapai. Hei, udah, bunyinya sih bukan gua tahu ya kayak gitu. Hei, baik, muncul, isi ribu mana? Naik deh, gua naik juga. Deh, sudah deh, sabtu. Makan tuh, nih, bilang. मा खालि ओरै बेफोरबो दं नालाय नै बेफोरो ओंखारजोबो आरो हायाबा दा दामा खालामाखै जाबाय सिदा आरो सोमावनो हानायलाय सिदा मैखुन ओरै सोबनांगौ ओरै खामु रेफुनबाय igno nawa oleh sekian oleh nak bukan aku bukan oleh oh kiko kali kuri ini oh kali jam botol mungkin benar enggak dia kali saya baru siap saya Kopi kariau, ini. Oh ya, dia yang ada sana yang ayo. Hah?
गोजोनाय साराया दं दा मैखुन थैखुन नागिरखांबाय माबाय बेलासिनि पासताबो जाबाय सनाफोर क'क्राझार फारसे रावना होफिनलायबाय जोङो थांफिनगासिनो दङ नै न'आव फारसे बावखुंग्रि फारसे जानानै फैबाय जोङो क'क्राझाराव दिनै गुसु बार जाबोनसै होननानै फैगासिनो दं आरोना नै